सोमावसारै 1988 मायथाइ फैबाय बे बोसोरनि एबसुनि कनफारेन्सआ बै समनि धुबुरी दानि क'क्राझार जिल्लानि थिपकाय बासबारियाव जाबाय आरो बे जथुम्मानि थान्दै मेलाव थांखि लाबाय बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननो आरो आलादा नखर बदलेन सोरजिनो फुरा आन्दोलन खालामनायनि बाथ्राखौ फोसावबाय। बेनि उनाव 89 हाबफैबाय बिथाङा लोमजाबाय आरो बिथाङा लोमजानायखाय हस्पिटालाव थिसनबाय। हस्पिटालाव थिसननायनि उनाव डक्टरा रिपर्ट होबाय जे बिथांनियाव ब्लाड केन्सार जाबाय। बेनिखायनो बिथांखौ मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार इन्स्टिट्यूटआव थिसननाय जाबाय आरो बेहाय केन्सार बेमारनि केम' इन्जेक्सन होनायनि उनाव बिथांनि खानाया गुनो हमबाय। बेखायनो जोङो बिथांखौ दिनै थफि हमनाय लांथा सावगारि जों नुयो। बे समावनो भारतनि नखर मन्त्रि इन्द्रजित गुप्ताआ मुम्बाइआव थांनानै हस्पिटालाव थांनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लोगो हमदोंनो आरो बुंदोंनो नोंथाङा गनायोबा जोङो अट'नमास स्टेट होनो गोसो जाबाय, नोंथाङा नाजावदो। होनब्ला बिथाङा बेमारि देहाखौ लानानै बुंहरदोंनो जों अट'नमास स्टेटनि थाखाय आन्दोलन खालामाखै, आंहा गोरों गोराफोरजों रायलायनांगोन, बर' रायजो राजाफोरजों रायलायनांगोन, जों अट'नमास स्टेटखौ नाजावनो हाया। हम मिनिस्टार इन्द्रजित गुप्ताआ हस्पिटालनिफ्राय गिदिंनानै फैफिननांदोंनो। बेनि उनाव खेबसे नङा, खेबनै नङा, खेबथाम नङा, खेबब्रै नङा, भारत सरकारा एबसुनि दैदेनगिरि बिपिएससिनि दैदेनगिरिफोरखौ बड'लेण्डनि सायाव सावरायनो लेंहरदों। बिद्यासागर नार्जारिनि गांसे बिजाब बड'फानि जिउ आरो सानस्रि होननाय बिजाबाव रोखा रोखा लिरनाय दं, नोंथांमोना फरायनानै नाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ आमेरिकायाव बेमार फाहामनो लांनायनि थिग जाबायमोन, डेट अक्ट'आ थिग जाबायमोन, नाथाय भारत सरकारा 5 खेबनि सावरायनायाव बिथाङा बाहागो लाबाय। बाहागो लानायनि उनाव बिथांनि लोमजानाया बारा जाबाय आरो लोमजानाया बारा जानायखौ नुनानै फिन मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार इन्स्टिट्यूटआव थिसनफिनबाय। बिथाङा बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै दं। गावनि एबसुनि मावथि लोगोफ्रा सोंदोंनो बिथांनाव, आदा नोंनि जोबथा लुबैनाया मा, नोंनि लास्ट उइसआ मा? बड'फाया बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै मोदै रथ' रथ' गाबनानै बुंलांदोंनो, आंनि जोबथा लुबैनाय, आंनि लास्ट उइस, बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनाय फैथारनांगौ, बेनो आंनि जोबथा लुबैनाय, बेनो आंनि लास्ट उइस। दिनै बिथाङा जोंखौ सोगाबनाय मायथाइयाव रुंसारि जालांबाय। मानगोनां नोंथांमोन, प्रमद बर' दैदेननाय दिल्ली दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो गुबुन जेबो हाबाफारि लायाखै, गुबुन खामानि जेबो मावाखै। बै बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै गाबै गाबै थिनलांनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनाय लाबोथारनांगोन होननाय बिथोनखौसो मानिनानै आद्रा जानानै थानाय आलादा रायजो बड'लेण्डखौ फुरा खालामनो आन्दोलन खालामगासिनो दं। आरो बर' माहारिखौ गमामा गेरेमसा हारि माहारि दानांगौनि थाखाय जेफोर हाबाफारि, बे हाबाफारिफोरखौसो मावगासिनो दङ। बेखायनो थांनाय सनितपुर जिल्लानि बाथासिपुर कनफारेन्सनि थान्दै मेलाव मोनसे मिशन फोसावदों, हाबाफारि फोसावदों, बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज। बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि आन्चलिक कमिटिफोरखौ जों बिथोन होदों। बोसोरसेयाव मोनसे आन्चलिक कमिटिया 1000टा हाबाफारि लानांगौ। फरायसाफोरजों, फरायसाफोरनि बिमा बिफाजों, फोरोंगिरिफोरजों, सानसुमैफोरजों, आबादारिफोरजों आरो जोंनि आइजोफोरजों, सेल्फ हेल्प ग्रुपजों, धोरोमारि आफादनि दैदेनगिरिफोरजों आरो गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि क्लाबनि बिबानगिरिफोरजों सावरायनानै बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानांगोन होननानै जों दख'राफोरखौ बिथोन होदों। बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर'नि आफादनि दैदेनगिरिफ्रा, सानसुमैफोरा गेवलां मेलाव माइकआव फैनानै गेवलां मेलनि मिटिंफ्राव फैनानै बुंलांदों बर' माहारिखौ मास्टार रेस दानांगौ, बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौ।
जोंनिफ्राय जों बुंदों खुगाजों बुंनानै बर'फ्रा गेरेमसा हारि जानाय नङा खुगाजों बुंनानै बर'फ्रा मास्टार रेस जानो हानाय नङा खामानि मावनांगोन आरो खामानि मावनांगोननि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे मिशनखौ फोसावनानै गुबुन गुबुन हाबाफारिखौ जों दिनै जागायबाय बेखायनो जों बुंदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो बिएससि होलांबाय जोंनो बिटिसि होलांबाय बर' रावखौ 9 सिडुलाव सोनायनि खाबु होलांबाय दिनै जोंनि गोथां मानसिफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो मा होफिननो दहाय एसे आगोलाव साब्रै साबा जोंनि मुंख्लं नखरनि मानसिफोरखौ मान होबाय मुंख्लं जाबाय एबसुनि आन्दोलनाव 1135 जन मुंख्लं जाबाय एनडिपिआव मुंख्लं जाबाय बिएलटिआव मुंख्लं जाबाय दिनैबो मुंख्लं जाबाय जों दिनै गोथां मानसिफ्रा थैनो मोनासै फरायसा आफादा दिनै फोसावदों बड'लेण्ड मोननो जेसेबांनो आन्दोलन जागोन सोलोंथाइ जौगानायनि बेसेबांनो आन्दोलन जानांगोन बड'लेण्ड मोननो जेसेबां जांख्रिखांगोन रांखान्थि जौगानो बेसेबांनो जांख्रिखांनांगोन बड'लेण्ड मोननो जेसेबां आन्दोलन जागोन समाज फोसाबनो बेसेबांनो जांख्रिखांनांगोन बड'लेण्ड मोननो जेसेबां आन्दोलन जागोन जोंनि गेलेनाय मेथाइ खननाय मोसानाय बेफोर गासैबो बिथिङाव जौगानो थाखायबो जों समानैनो आन्दोलन खालामनांगोन बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गेरेमसा बर' माहारि दानांगौनि नोजोरजों गिबियावनो जों सोलोंथाइखौ गोसो होनानै खामानि मावदों जों दिनैबो बे अबस्थायाव थानांनायनि गिदिरसिन जाहोनानो जाबाय जों उन जानानै थालांनायनि गिदिरसिन जाहोनानो जाबाय जों सोलोंथाइयाव दावगानो हायाखै दिनै मानसिफ्रा आमेरिकानि खोथा रायलायो आमेरिकानि बाथ्रा सावरायो मानो सावरायो बुहुमनि गेजेराव आमेरिकायानो जौगासारसिननाय हादोर गोहोगोरा हादोर बेखायनो गोहोगोरा हादोर बिथांमोना 100आव 100 लेखा गोरों जौसेयाव जौसे लेखा गोरों दिनै जोङो बांलादेशनि बाथ्राखौ रायलाया दिनै बांलादेशनि बाथ्राखौ जों बेखायनो रायलाया बांलादेशआ गोग्लैसोनाय बेखायनो गोग्लैसोनाय बांलादेशआव मात्र 100 जनाव 30 जनाल' लेखा रोङो बेखायनो बांलादेशनि बाथ्राखौ जों रायलाया बर' माहारिखौ रायलायनांगोनब्ला बर' माहारिया जौगानांगोन बर' माहारिया जौगानांगोनबा बर' हारिनि सोलोंथायाबो 100% जानांगोन नाथाय दिनै एबसुआ सेन्सास खालामनानै दिहुनदों लिरनो फरायनो रोंनायखौ लानानैसो बर'फोरनि गेजेराव दिनै 40%आ लेखा रोंगौ बेखायनो बर' हारिया उन गोग्लैसोनानै दङ गुवाहाटी जातीय बिद्यालय असमिया मिडियामनि गंसे प्राइभेट स्कुल देग्लाय बोसोराव 149 जन फरिखा होदोंमोन 149 जन फरिखा होनायनि गेजेराव 148 जन मेट्रिक पास जादों सासेल' फेल जादों आरो 148 नि गेजेराव 142 जन फार्स्ट डिविजन जादों 6 जन सेकेंड डिविजन जादों थार्ड डिविजन गैया आरो बे गंसे स्कुलाव साथाम फरायसाया मोनसे साबजेक्टआव आसामनि गेजेराव हाइस्ट नाम्बार लादों बेयो जाबाय असमिया मिडियामनि स्कुल बर' मिडियामनि स्कुलाव फैदो क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म हाई स्कुल गाम्बारि बिल बे स्कुलाव थांनाय बोसोराव स्कुलजों दा बे सेरावनो मिटिं खालामदों मात्र 4ल' मेट्रिक पास जादों बर' मिडियामनिफ्राय होनबा जोङो बहा दं आरो असमिया मिडियामा बहा दं बेनिखायनो जोंनि सोलोंथाइखौ जौगाहोनायनि थाखाय दिनै जोंखौ समा लेंहरबाय बेखायनो मानगोनां नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा नोंथांमोना जोंखौ नुवाखै जानो हागौ बे खुंग्रिङाव आं खयबार फैखो बे बड'सायाव बड'लेण्ड स्कुलाव आं खयबार फैखो गुबुन गुबुन गामियाव आं खयबार फैखो जों खावलायफैदों अनजालि फरायसा फंबाय बिनानावमोन लेखा फरायनायाव गोसो हो मानो गेरेमसा बर' हारि दानाया 70 बोसोरनि आबौजों नंला 60 बोसोरनि आबैजों नंला 50 बोसोर आदाजों नंला 40 बोसोर बाजिजों नंला दिनैनि लाइमोनफोरखौ लानानैसो बर' हारिखौ जों गेरेमसा हारि खालामनो हागोन दिनै बर'फोरनि गेजेराव 20 लाख सुबुं अनजिमा दङ 20 लाख गोदो आन्दोलनाव 40 लाख होननानै बुंदोंमोन
दिनै 20 लाख बर'फोरनि गेजेराव नायल' जाल' 7 आईएएस अफिसार दं। भास्कर मुसाहारिया दाख्लै रिटायार जाबाय। बिथाङा रिटायार जानायनि उनाव 20 लाख बर'फोरनि गेजेराव 7 आईएएस अफिसार बियो जाबाय क'क्राझारनि हेमन्त नार्जारी। नाथाय दिनै मिसिंफ्रा 30 निफ्राय 4 लाखल' हाजार आईएएस अफिसार। दिनै मानो कार्बिफोरा 3 निफ्राय 4 लाखल' गोबां आईएएस अफिसार। 20 लाख बर'फोरनि गेजेराव नायल' जाल' 7 आईएएस अफिसार होनबा बे हारिखौ जों बोरै गेरेमसा हारि खालामनो? बीटीसी मोनबाय। बीटीसीनि देरसिन अफिसारा प्रिन्सिपाल सेक्रेटारि। दिनैसिम सासेबो बर' प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायाखै। दा रिटायार जानाय एसीएस केरल नार्जारीखौ आईसी खालामनानै दं, इनचार्ज खालामनानै दं। बर' प्रिन्सिपाल अफिसार दिनैसिम जायाखै। 15 बोसोर बारलांबाय बीटीसी जानाया। बीटीसीनि देरसिन पुलिस अफिसारा आईजीपी, इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस। 15 बोसोर बारलांबाय बीटीसी जानाया, सासेबो आईजीपी बर' जायाखै। मोनब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि डीसी एसपी सासेबो बर' नङा। गाबोन बड'लेण्ड जागोन, जुनाइसिम बड'लेण्ड जागोन। 10टा 15टा डिस्ट्रिक्ट बानायगोन। 10 जन डीसी 10 जन एसपीआ सोर जानो? दिनै जोंनि थाखाय साननो गोनां। भारतआव 29टा रायजो दं, 6टा इउनियन टेरिटरि दं। 29टा रायजोनि गेजेराव हाइस्ट लेखा गोरों केरेलाया दं। गुना लेखा रोङो आरो सेकेन्ड लाक्साद्वीप। लाक्साद्वीपआव 100 जनाव 93% लेखा रोङो। नाथाय दिनै जोंनिया बेसेबां पारसेन्ट? आं एसे आगोलाव बुंलांबाय। दिनै एबसुनि सिम्बला दाहाल थुंग्रि, आबोफनि सिम्बला सान ओंखारनाय, बर' थुनलाइ आफादनि सिम्बला डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन। बै भारतनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन लेखा गोरों थानाय जायगा केरेलानि सिम्बला जाबाय, सावगारिया जाबाय मासे मोख्राया गय दखानाव जिरायनानै पेपार फरायनाय। गाहायाव लिरदों केरेलायाव 94% मानसिफ्रा लेखा फरायबाय। एबार मोख्रानो लेखा फोरोंनो जागायजेनबाय। बेखायनो रायजो राजा नोंथांमोन, केरेलाया दिनै मालाय मोख्रानो लेखा फोरोंनो बेस्थ'। जों मानसिफ्रा लेखा फरायनो हायाखै होनबा जों गेरेमसा बर' माहारि बोरै दानो? बेखायनो जोंनिफ्राय जों मिटिंफोराव बुंलांदों। सुरत नार्जारी सारा जोंनो सल' खिन्थादोंमोन। खासेवजों सेसाजों खारनायनि जुजिलायनाय। खासेवा लासै खारो, सेसाया गोख्रै खारो। सेसाया मिथिगौ खासेवा आंजों खारनो हाया। बेखायनो सेसाया बुंदोंनो, खासेव नों खारग्रोदो, नों आंजों हाखाया। आं उन्दुनो ओंखारदों, आङो दंफां सायाव दसे उन्दुनोसै, नों थुग्रोदो। खासेवा मानबाय थांबाय। सेसाया दंफां सायाव उन्दुबाय। सान्दुं गोसानि उन्दुनाय, दो उन्दुलांफ्लांबाय मिथियाखिसै। उनाव सिरि मोननानै खारलांबा नुबाय खासेवा सौहैबाय। खारनायनि बादायलायनायाव सेसाया जेनबाय, खासेवासो देरहाबाय। बेखायनो बुंदों सेसानि दाया बहा थालांखो? खारनो गोरा सेसाया मानो जेनखो? जेननायनि जाहोना जाबाय उन्दुनानै थानाय। बेखायनो रायजो राजा नोंथांमोन, माइकआवल' मानो बुंबाय थाबावनो? जों आखाइजों बर' माहारिखौ बयबो सिनायनो हानाय, बयबो मिथिनो हानाय गेरेमसा हारि दामारनायनि सम जाबाय। आरो बेहाय बयबो थियारिबा, बयबो गोसो दङबा खेबसे जोबोद गोबारै नोंथांमोना आखाइ खबनांगौ। नोंथांमोनखौ खावलायदों। बेखायनो नोंथांमोन 1 नाम्बार जोंनि सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय जों दिनै खामानि मावनांगौ। जों बुंदों डक्टर जा, जों बुंदों इन्जिनियार जा, जों बुंदों प्रफेसर जा, जों बुंदों साइन्टिस्ट जा, जों बुंदों आईआईटी नि छात्र जा। साइन्टिस्ट जानोब्ला, डक्टर जानोब्ला, इन्जिनियार जानोब्ला, आईआईटी नि छात्र जानोब्ला साइन्स फरायथारनांगौ। जोंनि फरायसाफ्रा मानो दुलाराय आसामाव गंसेबो कलेज गैया, गंसेबो हायर सेकेन्डारि गैया, गंसेबो जुनियर कलेज गैया, साइन्स कलेज गंसेबो गैला, जेराव सेकेन्ड डिभिजनखौ एडमिशन होला। फार्स्ट डिभिजननि अनगा सेकेन्ड डिभिजनखौ एडमिशन होआ। होनबा जोंनि फरायसाफ्रा साबैसेया फार्स्ट डिभिजन खालामदों?
साबैसेया फार्स्ट डिभिजन खालामदों बेखायनो जों बुंदों गुन गोनां सोलोंथाइ ना मानो साइन्स फरायनांगोन साइन्स फरायबासो डाक्टर जागोन साइन्स फरायबासो इन्जिनियार जागोन साइन्स फरायबासो साइन्टिस्ट जागोन साइन्स फरायबासो IIT नि छात्र जागोन बेखायनो जोंनि फरायसाफोरखौ जों बुंदों फार्स्ट डिभिजन खालाम साइन्स फराय डक्टर जाया पुलिस जागोन इन्जिनियार जाया CRP जागोन साइन्टिस्ट जाया मेकार जागोन नार्सबो जागोन नाथाय पुलिस जानोब्ला मेट्रिक पास बिबाय आर्मियाव थांनोब्ला मेट्रिक पास बिबाय नार्सिं ट्रेनिं सेन्टाराव थांनोबा हायार सेकेन्डारि पास बिबाय मबाइल कम्पिउटार फाहामग्रायाव थांनोबा पलिटेकनिकआव थांनोबा ITI आव थांनोबा हायार सेकेन्डारि बिबाय नों नाथाय मेट्रिकआनो पास नङा बोरै मोननो बेखायनो जों बुंदों मेट्रिक पास जा मेट्रिक फेल जानो नाङा बेखायनो फंबायमोन बिनानावमोन फरायसा फंबाय बिनानावमोन गुन गोनां सोलोंथाइ ला गुबुन मोनसे मेट्रिक फेल जानो नाङा एसे आगोलाव इउनिटनि आफादगिरिनिफ्राय खोनालायबाय आरसिजोंसो छात्र दंमोन खुंग्रिंआव फ्रि टेस्ट आनजाद लाबाय फ्रि टेस्ट आनजादाव 50% फेल 50% फर्म फिलआप खालामसिगोन दा 40 जनल' फरिखा होसिगोन माखासेया फेल खालामखाबाय मा खालामगोन दा बेंगालराव चेन्नाइआव दिल्लीआव गुजरातआव खैला खनियाव दिनै लेबार मावनो थांसिगोन होनबा जों गेरेमसा बर' हारि सोरखौ लानानै गागोन बेनिखायनो साननो गोनां बेखायनो रायजो राजा नोंथांमोन बड'लेण्ड मोननो जेसेबां आन्दोलन जागोन सोलोंथाइ जौगानायनि बेसेबांनो बर'फोरनि गेजेराव आन्दोलन जानांगोन मानो देग्लाय 2018 सननि मेट्रिक आनजादाव हाइस्ट नाम्बार लानानै पास जानाय रक्तिम भुया मुनलिक इंलिश स्कुल तेजपुर स्कुलनि बिगोमाया बिमा बिफाजों रायलायहैदों नोंथाङा नोंनि गथ'खौ फोरोंनो हालाबा जोंनो हरदो गथ'आ फरायनायाव मोजां जागोन जों लांनानै फोरोंहैनोसै मुनलिक इंलिश स्कुलनि बिगोमाफ्रा लांबाय फोरोंहैबाय जोथोन लाबाय देग्लाय मेट्रिक आनजाद होबाय रिजाल्ट गथ'आ 50,000 मिनिस्टार रन्जित गथ'आ चिफ मिनिस्टार सर्बानन्दआ 2 लाख शिक्षा मन्त्रिया फन हरदों रक्तिम नों बहा एडमिशन लादो जों नोंखौ नायसिगोन मिडियाफ्रा न'आव थांदों बिमानाव सोंदों नोंनि फिसालाखौ नों बोरै फोरोंनाय बिफानाव सोंदों नोंनि फिसालाखौ नों बोरै फोरोंनाय गावनाव सोंदों रक्तिम नोंनि रिजाल्टखौ लानानै नों बिराद खुसि जानो हाबाय नामा रक्तिमा बुंदों नंगौ सारमोन आंनि रिजाल्टखौ लानानै आं बिराद खुसि जाबाय मानो खुसि जाखो नोंलाय आङो अल आसामनि गेजेराव हाइस्ट नाम्बार लानानै खुसि जाबाय नों बोरै बे रिजाल्टखौ खालामनो हाखो सारमोन आं 7 घन्टानिफ्राय 10 घन्टा लेखा फरायदों दा नोंनि थांखिया मा होनबा रक्तिमा बुंदों सारमोन आं गिबियावनो इन्जिनियार जागोन बेनि उनाव आं उननि थांखिखौ लागोन आरो खौरांगिरिफ्रा सोंबावदों रक्तिम नों मबाइल लायोना लाया सारमोन आं दाबो मबाइल लाफेराखै रक्तिम आरो नोंनाव मोनसे कुइसन खालामनो नागिरबावदों नों दासिम बाइक सलायोना सलाया सारमोन आं दासिमबो बाइक सलायफेराखै होननानै बुंदों बेखायनो जोंनि अनजालि फरायसा फंबाय बिनानावमोन दिनैनि मुगाया बे रक्तिम भुयामोनजों जुजिनायनिसो मुगा खैला खनियाव खैला बोहैनायनि सम नङा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायदों गुन गोनां सोलोंथाइ ला लेखा फरायनायाव गोसो हो CBSE नि रिजाल्टखौ जों नायदों CBSE नि रिजाल्टआ 500 नाम्बार टटेल बिनि गेजेराव इन्डियानि गेजेराव 3 छात्रआ 1% मोनदों 1 नाम्बार बेसेबां मोनदों 500 नाम्बारनि गेजेराव 499 नाम्बार मोनदों 1 नाम्बार रखम सासे फरायसानाव खौरांगिरिफ्रा सोंदों नों गोजोननाय मोनदोंना मोनाखै नोंनि रिजाल्टखौ लानानै होनबा गथ'आ बुंदों सारमोन आं जोबोद गोजोनबाय गुबुन सासेनियाव सोंदों नोंलाय गोजोनदोंना गोजोनाखै होनबा बे गथ'आ बुंदों सारमोन आं गोजोननो हायाखै होनबा मिडिया सोंदों नों मानो गोजोननो हायाखै इन्डियानि गेजेराव हाइस्ट नाम्बार लानानै होनबा गथ'आ बुंदों सारमोन आंनिखौ 1 नाम्बार दानबाय 1 नाम्बार दाननायखाय आं गोजोनाखै
जाय साबजेक्टआव आं बेखौ 1 नाम्बार दानबाय बे दाननायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय आं दा RTI होबाय आंनि पेपारखौ आं नायफिनगोन बै गथ'आ बुंदों दिनै 1 नाम्बार खम मोननानैबो गोजोननो हायि इन्डियायाव छात्र ओंखारबाय बेखायनो रायजो राजा नोंथांमोन आब्दुल कालामआ थैनानै थांबाय बेबायदि रक्तिममोन बेबायदि हाइस्ट नाम्बार लानाय फरायसाफोरखौ लानानै फैगौ 2000 हादोर दानायनि दिनै भारतआव सोलिगासिनो दं होनबा जोंनि लाइमोनफ्रा जुदि लेखा फरायाबा जौगासार भारत हादराव जों मा खालामनो बेनिखायनो फरायसा फंबाय बिनानावमोन रायजो राजा नोंथांमोन जोंनियाबो बुं मिडियाफोरनि सोंनायाव बुं तुम्ही बाइक सलायने रक्तिमा बुंदों आजिलेके মই बाइक सलायनाय रक्तिमाव सोंदों तुम्ही मोबाइल लयने आजिलेके মই मोबाइल लयनाय এতিয়া তুমি কি হ'ব বিচাৰা প্ৰথমে মই ইঞ্জিনিয়াৰ হ'ম ইয়াৰ পিছত কি হ'ব पर মই চাম जोंनि फरायसाफ्रा बुं आं मोबाइल लाया आं मटरसाइकेल सालायग्रा गिबियावनो आं इन्जिनियार जागोन बेनि उननि थांखिखौ आं उनाव लागोन बे समायखिराया थिगबा दिनै बे पेन्डेलाव जिरायनाय साफ्रोम फरायसाया दिनै समायखिरा लानानै थां जाहोना जाबाय गेरेमसा बर' माहारि दानांगौ नोंसोरखौ लानानै आरो बे थांखियाव थियारिबा आरो नोंथांमोन फरायसाफ्रा आखाइ खबनांगौ आं बयखौबो खावलायबावदों बयबो आखाइ खबनांगौ जांफैनि जोंनि समाजनि बेबस्थाया थिग नङा आं एसे आगोलाव बुंबाय 70 बोसोरनि आबौखौ लानानै जों जाथि दानो नागिराखिसै 60 बोसोरनि आबैखौ लानानै जों गेरेमसा बर' हारि दानो नागिराखिसै जोंनि दिनैनि लाइमोनफोरखौ लानानैसो गेरेमसा बर' हारि जों दानो नागिरदों नाथाय जोंनि लाइमोनफोरा बबे लामाजों थांदों जोंनि बिनानावफोरा बबे लामाजों थाबायदों जों संदानगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि सेंग्राफोरखौ आं खावलायग्रोनो नागिरदों जोंनि सेंग्राफोरनि खानाय स्टाइलखौ नाय दिनैनिफ्राय खानाय स्टाइला मोजां जाफिननांगौ सिखिरियाव जाथि ओरै सिनखोनाय खखाबाव दारि एसे सना गाननाय आखायाव आखिनाय गस्लायाबो गोसोम लंपेन्टआबो गोसोम नै मागो फैगौ लखिमपुरनि आलासि फैगोन नोंथांमोना खिन्थानो हागोन नामा आलासिनो लोगो आंना फिसालाया नै बेनो सना गाननाय फिसालाखौ बोरै खिन्थानो नोंथांमोना बोरै खिन्थानो सना गाननाय आखिनानै लानाय फिसालाखौलाय बिमाया खिन्थानो लासिगोन नै लोगो आंना फिसालाया नै बेनो खानाया जाफाव सिखिनियाव जाथि बोरै खिन्थानानै लानो सेंग्राफोर नोंसोरखौ लानानै बिमाया लाजिबाय बिफाया लाजिबाय बेखायनो जों बुंदों बे आखलखौ गार बाइक सालायदों फुल स्पिड स्टेना हगारनाय लामायाव अरखि जोंलांनांगौ दिनै जों नुबाय 31 नं राजा लामायाव 15 नम्बर राजा लामायाव सानफा साफा बर' सेंग्राफ्रा एक्सिडेन्ट जादोंमोन आजिलेके মই बाइक सलायनाय जोंनिया दिनै गिबियावनो बाइक 2 नाम्बाराव ड्राग्स 3 नाम्बाराव थाबा 4 नाम्बाराव फुल स्पिड 5 नाम्बाराव एक्सिडेन्ट 6 नाम्बाराव डेथ जोंना थैगासिनो दङ होनबा गेरेमसा बर' माहारिया सोरखौ लानानै बेखायनो फंबायमोनखौ खावलायनो नागिरदों समायखिरा ला आंनो बाइक नांग्रोआ आं ड्राग्स सोबग्रोआ आं थाबायाव जौ लोंग्रोआ गिबियावनो आं फरायगोन गिबियावनो आं उकिल जाग्रोगोन बिनि उनाव आं मटर बायगोन बे समायखिराखौसो जोंनि सेंग्राफोरा लानांगोन बेखायनो जों बुंदों बाइक दाजाब ड्राग्स इज इक्वल टु एक्सिडेन्ट मीन्स डेथ जों बुंदों बेखायनो फरायसा फंबायमोन बेखौ दिनैनिफ्राय बन्द खालाम दंफां सायाव लुदु गेलेनाय अट' नेग्रा वेटिं सेटआव ताश गेलेनाय केराम गेलेनाय बे समा जोब्बाय लेखा फरायनायनि सम स्कुलाव थांनायनि सम लेखा गोरों जानायनि सम गेरेमसा बर' हारि दानायनि सम बेखायनो सेंग्राफोरखौ खावलायदों एबसुनि सेंग्राफोरा नोंसोरखौ स्कुलनि उसुं गोदायाव मोनोब्ला बाजारनि खनायाव मोनोबा दखान खनायाव मोनोबा ड्राग्स सोबनाय मोनोबा एबसु अफिसाव लाबोनाय जागोन
थियारि जाखा एक नम्बराव बुंगोन नोंनि आखला थिग नङा नोंनि नोमाया दुखु मोनगोन नोंनि नोमफाया दुखु मोनगोन नों बे आखलखौ दिनैनिफ्राय गारदो थां मोजाङै लेखा फरायहैदो एक नम्बराव जोङो खावलायगोन दुइ नम्बराव वार्निं दाखालि नोंखौ जों मा बुंखानाय मोजां लेखा फराय ड्राग्स जानो नाङा फां फुं खालामनो नाङा होननानै जों बुंखादोंमोन दिनै वार्निं 3 नम्बर खेबसे हमजाबावोब्ला नोंनि बिखुं जोंनि लावथि थांदो 2 नम्बरावबो थिनहरगोन 3 नम्बर थामथि खेब हमजायोबा एबसु अफिसाव लाबोनाय जागोन नोंनि बिखुं जोंनि लावथिखौ जों खयथा बुफायनो हायो जोंनि आखाया मिथिगोन रायजो राजा नोंथांमोन सेंग्राफोर गाज्रि मोननाय नङा जोंनि थांखिया रावनिबो फिसाखौ बुख्रुबनाय नङा जोंनि थांखिया जाबाय ड्राग्स गारहोनानै जौ गारहोनानै मोजां लेखा फरायहोनानै इन्जिनियार खालामनानै समायना बिहामजो लाबोहोनानै ग्रें ग्रें रायजो जाहोनाय नोंथांमोननिख्रुइ जों एबसुआ साबसिन गोजोननाय मोनगोन जोंनि फंबायखौ इन्जिनियार खालामनो हायोब्ला बेखायनोसो जोंखौ जाहाथे गाज्रि मोना दामोनखौ जों खावलायदों बिनानावमोन रायजो राजा नोंथांमोना सानदों नामा आंसो 9आव फरायगासिनो दं नोंथांमोना सानदों नामा आंना फिसाजोनाव मबाइल गैया दासो 10आव फरायगासिनो दं चेकिं खालामदोंमोना चेकिं सिग्रोमनानै नाय जानजियाव मबाइल थाखोमायो खिन्थु जानजियाव मबाइल थाखोमायो लाखुमानानै रायलायो बहा रायलायो न'नि लांगोनाथिं ओंखारबोनानै उसुं गोदायाव स्कुलनि लामायाव मिस कल फैयो बेलेन्स होनो हाया नालाय फैसा गैया नालाय बिदानि सिगाङाव रायलायनो हाया नालाय बिफानि सिगाङाव रायलायनो हाया नालाय बिमानि सिगाङाव रायलायनो हाया नालाय उसुं गोदायाव रायलायो आरो बे बेलेन्स गैयिखाय मिस कल हरो मिस कल आरो बे मिस कल रं नाम्बारजों जोंनि बिनानावफोरा दिनै मा जागासिनो दङ फुजा बेरायदों काजलगावनि लोक्षि फुजायाव फै आं लोक्षि फुजायाव बेरायदों साहा लोंलायनो लेंहरबाय आङो गुरुबासानि कालि फुजायाव बेरायदों फै आंखौ लोगो हमफै सेंग्राया लेंहरबाय आङो हाथायाव दंफैयो फै आंखौ लोगो हमफै रेस्टुरेन्टआव साहा लोंलायनो लेंहरबाय खेबबैसे लोगो हमलायगोन खेबबैसे रायलायलायगोन खेबबैसे साहा लोंलायगोन बारानिफ्राय बारा जाबाय थुदो बाक्सा जिल्लाथिं दोनखारलांदिनि गन्थङा गोलावना दाब्लेमोन साख्रि दङना गैयामोन लेखा रोंगौना रोङामोन बेखौबो मिथिला रं नाम्बारजोंनो ब्लड हाबा जाबाय दिनै बेखायनो बिनानावमोन कृतिका बसुमतारिया 27 बोसोरल' दाखालि एसिएस मोनबाय दहाय मानो जोंनि खासि खत्रानिखौ खिन्थाबाय उन्दै उन्दैयावनो दिनै एसिएस अफिसार जादों क'क्राझार गभर्नमेंट कलेजनि प्रिन्सिपाला बर' मेडाम नों जानाङा नामा बिनानाव एसिएसखौ नों जानाङा नामा पुलिस अफिसारखौ नों जानाङा नामा प्रिन्सिपाल मेडामखौ नों जानाङा नामा टेट पास जानानै स्कुलनि मेडामखौ नों जानाङा नामा जानांगोनबा नों 9आव फरायनायाव मानो हाबा जाखो नों 10आव फरायनायाव मानो रं नाम्बारजों हाबा जाखो बेखायनो बिनानावमोन हाबा जादोंबा हाबा जानो थियारिबा आरोबाव मोनसे थियारि जाबाव खुंग्रिं हाथायाव मासि गालदेब खेरा दाखिनिखौ 10 थाखानि फाक खालामनानै फाननो थियारि जा होनबा उन्दै बैसोआव हाबा जा होनबासो जों हगारगोन खिन्थु डक्टर जानो लुबैदोंबा कृतिका बसुमतारी बायदि एसिएस जानो लुबैदोंबा दिनैनिफ्राय उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालाम बेखायनो जों बुंदों मबाइल दाजाब रं नाम्बार दाजाब मिस कल इज इक्वल टु उन्दै बैसोआव हाबा जानाय उन्दै बैसोआव हाबा जानायनि मिनिङा मैगं फाननानै जानांनाय बेखौ खालामाबा दिनैनिफ्राय उन्दै बैसोआव हाबा जानाया बन्द जानांगौ खुंग्रिं ओनसोलावबो बन्द जानांगौ जानांगौबा बे पेन्डेलाव जिरायनाय नामखौ खावलायदों होनबासो जोङो बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनो हासिगोन बेखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय बेयो जाबाय जोंनि समाजनि जेंना गुबुन मोनसे खावलायनो नागिरदों रावखौबो गाज्रि मोननानै नङा रावखौबो नाख्रुत नुख्रुत खालामनो नागिरनानै नङा इन जेनेरेल नुनाय जेंनाफोरखौ बुंनो नागिरदों दैजिं मेला जानो फैगासिनो दङ फैगौ 27 तारिखनिफ्राय 7 तारिख जानुवारिसिम दिनैबो जाथ'वाखै
बे जाथयिनि आगोलनो दिनैसिम 7 बर' मानसिफ्रा एक्सिडेन्ट जाबाय आरो 7 तारिख जानुवारिसिम खयजन बर' मानसिया आथिं बायगोन आखाइ बायगोन बायगा बेलथायगोन सोर हस्पिटालाइज जागोन इसोरासो मिथिसिगौ बेखायनो जों डिसि सारखौ बुंदों जों एसपि खौ बुंदों मेला खुंनो नाङा नाथाय एसपि आ जोंनि एप्लिकेशनखौ मानियाखै दिनै डिसि आ जोंनि एप्लिकेशनखौ मानियाखै मानो मानियाखै डिसि नि फिसालाया चिराङाव फराया एसपि नि फिसाजोआ चिराङाव फराया डिसि नि फिसालाया दिल्लीयाव फरायो एसपि नि फिसाजोआ गुवाहाटीयाव फरायो नोंनि चिराङाव सोर दोनखारलायो सोर मोजां मोनलायो सोर आथिं बायो सोर आखाइ बायो सोर थैयो सोर हस्पिटालाइज जायो मा मिथिगौ बिस्रा जोंनाथाय जाथिया जोंहा खहा बेखायनो दुलाराय बर' फरायसाफोरा गोरबोजों बुंदों बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनोबा मेला खुंनाया बन्द खालाम नङाबा बर' हारिया गेरेमसा हारि जाया नामखौ जों खावलायो बे दैजिं मेलानि एक्सिडेन्टनिफ्राय साबधान जा मोजाङै थां मोजाङै फैफिन भद्रयै थां भद्रयै फैफिन लोंनानै फैगोन लामायाव गोग्लैगोन नोंहा फिसाला देरगौ फिसाजो देरगौ नों अबथिरा थैयोबा सोर जोथोन लानो बेखायनोसो जों खावलायदों दामोनखौ खावलायबाय गुबुन मोनसे सान्तिपुराव खुंग्रिङाव दासिमबो खोमसि फोथायनानै दायना बुथारनाय जों बारि बारि बुंगासिनो दङ भारत सरकारा आइन बानायबाय जाय दायना बुथारनायजों लोब्बा दं 12 बोसोर जेल होनबा मोननै जेंना बुथारनाया बुथारजानाय न'खरा बिमा बिफा जोब्बाय आरो बुथारग्राफ्रा जेलाव थांनाय लोगो लोगो बिनि फिसाजो फिसालाखौ नायग्रा मानसि गैला 1000 2000 बोसोर आगोल ब्रिटिश मानसिफ्राबो सोनाबारि हादोरनि मानसिफ्राबो दायना फोथायोमोन खोमसि फोथायोमोन नाथाय बिथांमोना दिनै बुजिफैबाय बियो खोमसि फोथायनाय बियो साइन्टिफिक नङा बेजों जेबो जाया होननानै बिथांमोना बुजिफैबाय बेखायनो दिनै दायना फोथायनायखौ ज्राब गारबाय नाथाय बर'फोरनि गेजेराव दिनैबो खोमसि फोथायनाय दायना दायनि साजायनानै मानसि बुथारनायखौ जों बन्द खालामनो हायाखै बेखायनो जोङो नोंथांमोनखौ खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय प्रमोद बर'खौ सोंहरदों अफिसारफ्रा डिसि एसपि आसामनि अफिसारफ्रा प्रमोद আপোনালোকে থাকতে বড় সমাজৰাকো দাইনি হত্যা কেনেকে হব পাৰিলে চিলিয়াও নুবাই পেপাৰো নুবাই খুংৰিং দাক্ষিণগাঁও দাইনা বুথাरदों শান্তিপুराव दायना बुथारदों पेपाराव मोनबाय प्रमोदनाव सोंहरबाय दाइनि हत्या आखौ केनेके हब পাৰিले बिसिबां लासिंसिं बेनिखायनो नोंथांमोन जानो हागौ नोंथांमोना बांसिनानो बेहाय बाथौ धोरोमनि सिबियारिफोर आं खावलायनो नागिरदों धोरोमनि बाथ्रा बुंनो नागिराखै आंनि बिफायाबो बाथौ धोरोम सिबियारि नखर आं नुवाखै ख्रिस्टियानफोरनि बर'दिनाव दाइस गेलेनाय नाथाय बहाबा जादोंबा आं मिथिया ब्रह्म धोरोमनि 100 बोसोर गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सान फालिनायाव दाइस खेला होनाय आं नुवाखै जादोंबा आं मिथिया नाथाय बाथौनि मेलायाव दाइस खेला होनायखौ आं नुबाय बाथौनि मेलायाव दाइस खेला होनायखौ जों नुबाय बेखौ मानो खालामदों आरो बे खोमसि फोथायनाय दायना दायनि साजायनानै मानसि बुथारनाय बेखौ गैया खालामनानै सम जाबाय जाहोना बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौ बर' माहारिखौ सोद्रोम हारि खालामनांगौ बयजोंबो मिथिजानाय जौगासार हारि खालामनांगौ बे लेखा जोंनि बे समाजनि थासारिखौ फोसाबनायनि सम जाबाय गुबुन मोनसे बुंनो नागिरदों जों दाबो गोरिब बे खुंग्रिं ओनसोला बर' मानसि बेयाव खुनु गुबुन हारि गैया साफा बर' मानसि नाथाय नोंथांमोननि जे संसार जानाय बर'फोरनि जे संसार जानाय जोंनि न' बां गासिबो दिनै गोरिब थाखो बेखायनो जों बुंदों डक्टर जा जों बुंदों इन्जिनियार जा जों बुंदों अफिसार जा नाथाय बन फाननानै जानाय नखराव डक्टरा बोरै जोनोम जागोन खामला मावनानै जानाय नखराव इन्जिनियारा बोरै जागोन हाजिरा मावनानै जानाय नखराव उखिला बोरै जागोन गाबोन नोंथांमोननि फिसाजो फिसालाया कलेज फरायगोन अफिसार जागोन उखिल जागोन नाथाय जों गोरिब जायोब्ला जोंनि फिसाफोरखौ बोरै फोरोंगोन जोंनि फिसाफोरखौ जों बोरै फोरोंगोन बेखायनो
जों बुंनो नागिरदों जायफ्रा आबादारि बे आबादारिफ्रा मोजां आबाद मावनो फैदो जोंनि गेजेराव मोजां आबादारि ओंखारनाय आबाद मावनायनि गेजेरजोंनो जोंनि फिसालाफोरखौ जों लेखा फोरोंलांदिनि बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोजां आबादारि बासिनानै जों आबादारिनो मान होदों दहाय एसे आगोलाव होबाय गुवाहाटी साइ बिकासखौ नोंथांमोना मिथिगौ सोरबा बेहाय आंगौ गुवाहाटी साइ बिकास साइन्स कलेज